जों मोनसे थांखि लादों जोंनि हाखौ जुदि बिथांमोनहा लाथारनो सानोबा जोंखौ गावथारफैथों जोंनि रायजो राजाखौ गावथारथों गावथारनानै बे हाखौ लाफैथों होननानै जों मोनसे थिरांथा लादों। जेनाखि आदानि कम्पानि फैनो नागिरदों बे कम्पानिखौ जों माब्लाबाबो जाहोथारा जाहोनाय नङा। आदानि कम्पानिखौ अरुणाचल बा मणिपुर हरिसाइडनिफ्राय होखारहरजादों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। खौरां बिजोंफोरावहाय दाखालि पर्बत जरा ना बासबारि ओनसोलावहाय आदानि कम्पानिनो हा हगारनाय हगारिनि सायाव गोबां बाथ्रा ओंखारलायबाय थादों। इउजि ब्रह्मआ दाखालि मोनसे बाथ्राखौ बुंदों, आं बिनि सायावसो एसे बुंगोन, बिनि उनाव रायजो राजानि माखासे भिडिअ फुटेज दं बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन आं। जिहेतु दा इउजि ब्रह्मआ दाखालि ओरैबायदि बाथ्राखौ बुंदों, आदानि कम्पानिया जुदि बावहाय हाबोब्ला खामानि बिसोरनो जुदि हगारोब्ला मोनसे कम्पानिखौ जुदि सोयोब्ला जों गोबां मानसिया मावना जानो हागोन आरो थांनानै थानोखौ हागोन होननानै बुंदों। जों गोजानाव बा बेफोरबायदि खामानि मावनो थांनांनाय नंला। नंगौ, थिग जोंनो नांगौ बेफोरबायदि गिदिर गिदिर कम्पानिखौ बा माबा मोनसेखौ जोंनो नांगौ। जों एग्जाम्पलखौ आं होनो थांगासिनोबो दङ आरो नायनोबो नुगासिनोबो दङ रायजो राजाफ्रा आरो मोनथिगासिनोबो दङ। खाथियाव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव धालिगाव बेफोरबायदियाव जोंनि बर'फ्रा जोंनि जायगा जोंनि BTC आवनो हाबनाय। नंगौ, बिनि माखासे जेसेबां मा फैयो बियो BTC आ बिनिखौ माखासे बिलाइखौ मोना। बावहाय खमसे खम सोनोथ' हायो। जों बर'फोर लाइमोनफोरखौ बावहाय गोबां मानसिफोर दं जोंनि बर'नि गेजेराव। सोरबा MA फरायनानै, सोरबाया दिनै आबाद मावनानै जानानै दं, सोरबाया दिनै गुबुन गुबुन खामानि मावनानै जानानै दङ। नंगौना नङा? बेखारैनो दङ। थ' दिनैहाय बेफोरावहाय मोनसे जब सोना होयोबा माबोरै जागौमोन? नंगौना नङा? बावहाय जुदि सोनोनो हायाखैबा गोदान कम्पानि फैयोबा बावहाय सोर हाबगोन? मारवारि, पान्जाबिनो, बिहारिनो सोर गासैबो बांगालफोरसो हाबजोबगोन। जों बर'आथ' मा मोनगोन? बे लेबारनि खामानि। नंगौना नङा? 3rd ग्रेड 4th ग्रेड बावहायसो मोनहैगोन। बेबो ओरैबायदिखा 3rd ग्रेड 4th ग्रेड मोननो थाखाय 3 लाख गाहाम फैसा होब्लासो नोङो 4th ग्रेडखौ मोनहैनायनि लाइनाव थागोन। जेरैबायदि इउजि ब्रह्मआ बाथ्राखौ बुंदों, जों थांनायनाय नङा, बावहाय मावना जानो हागोन, गोबां मानसियानो जब मोनगोन, बेखिनि बाथ्राखौ फोरमायदोंमोन। खिन्थु धालिगावफोर बायदियावहाय साबसे सोनो हाखो? जोंनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सारा बुंनो समाया। नोंखौ जों बेफोरबायदि बुंनो समाया, थेवबो जों उफाय गैया, बायधता बुंनो गोनां बायधता जानानै दङ। दिनै बै हाखौ जुदि हगारोब्ला, नंगौ खाथियाव एयारपर्ट दङ, नंगौ। दिनै बावहाय बेसेबां बर'फ्रा जब मोनखो? एयारपर्टआवहाय मा खामानियाव जब मोनहैखो? होनो हादोंना जोंनि BTR नि गभर्नमेन्टआ? होनो हादोंना बावहाय माबा मोनसे खामानि? गैयानो। साबेसे बर' लाइमोनफोरखौ बेयावहाय खामानि मावना जानो थाखाय लास्ट जोबथा लेबारनि खामानि मावना जानो थाखाय बावहाय सोना दोननो हाखो? फिक्स पेनि बा माबा मोनसे नैबे लेबारफोरावहाय 2 लाख गाहाम होब्लाबो मोनबावनो नागिरा। बेखौ आंनो होयो, बिदिखौ आंनो मावगोन बावहाय होयोब्ला। खिन्थु जोंनोनो होआ। जोंनि NDP नि सेंग्राफ्राबो मोनदोंमोन बावहाय, खिन्थु होआ। 2 लाख थाखा जोंनि सेंग्राफ्रा बहानिफ्राय बर'ना होनो हानो? होनबा दिनै बैयावहाय आदानि कम्पानिया हाबफैनाय लगे लगे बर' लाइमोनफ्रा बेसेबां जब मोनगोन? जों साननो गोनां बेखौ। आंनि मथेब्ला हगारनाय जाय हगारिया स्रा बे जायगायाव दोनस्लायस्लाय गुबुन जायगायाव सोना होनाया मोजां। नंगौ, जोंनो नांगौ बेफोरबायदि गिदिर गिदिर कम्पानिफ्रा फैयोबा, गिदिर गिदिर माबाफ्रा थाफैयोब्ला जों डेभेलपमेन्टआ जाया नङा, जायो। खिन्थु नाथायबा मोनदों सोर साबेसे मोनदों? जों बर'फोरखौथ' नों 100% खालामनो हाया, 50%खौथ' खालामनो हाया मालाबाबो। अनलि 2%सोल'नो हायो। 2%सोल'नो मोनगोन बावहाय बर'फ्राबो। हाबथारबायानो जर जबस्ति। गभर्नमेन्टजोंथ' रावबो जुजिनोबो हाया। पुलिसनो माबा माबि होबाय बायनानै खामानिखौ मावगोन बिसोरो। गभर्नमेन्टजों रावबो जुजिनोबो हाया। नाथाय बिसोरो बावहाय 2%ल'नो बर'आ जब मोनगोन, बाद बाखि पार्सेन्टआ गासैबो गुबुन हारिसो मोनगोन। आंनि सिन्ताधारा, आंनि साननाय। गोलाव बाथ्रा बुंबाय, 4 मिनिट लाबाय आं बाथ्रा बुंनायावहाय। बासबारि ओनसोलनि रायजो राजानि माखासे बिबुंथि दं, बेखौ जों एसे खोनासंनानै लानि। गिबियावनो आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो आगोलनिफ्रायनो मथामथि जोङो 25-26निफ्राय जोङो नैबे हानि थाखाय एसे जुजिबोबाय थादों। दा बिथांमोनहाबो जोंनि नैबे मिडिया प्रेस खालामनायजों लोगोसे बिथांमोना मिथिनानै जोंखौ दाखालि
9 थारिखआव लेंहरदों जोंजों सावरायनो होननानै बे सावरायनायाव जों बिथांजों मोगा-मोगि जादों। बिथाङा बुंदों जोंखौ बे पावार प्रजेक्ट होनायाव नोंथांमोना जेबो खति जाया, नोंथांमोननो सुबिदासो होगोन, साख्रि होगोन, हायाबो रेजिस्टार जागोन, बे खोथाखौ बिथाङा बुंदों। नाथाय जों गनायनो हायाखै। दिनैहाय बिथांमोनखौ आदानि कम्पानिखौ अरुणाचल बा मणिपुर हरिसाइडनिफ्राय होखारहरजादों। दा जोंनाव जायगा मोनैखाय जोंनाव परबजराव नुहोनानै बिथांमोना जायगा होदों। नाथाय जोङो बे जायगा होनायखौ जों गनायनो हाया, मानोना जोंहा गामि दरबासेया फुरा खति जायो। बे खति जानायनि थाखाय जोङो जोंनि रायजो राजाजों दाखालि CM सारा जोंखौ बुंनाय मथे जों दिनै रायज्लायफैबाय। गामियाव रायज्लायनानै बिथांमोना जोंनि खोन्थाबोनायखौ खुद्रिदोंसो। बे खुद्रिनाय हिसाबै जों दिनैहाय मोनसे गोरा थांखि लाबावदों। बे गोरा थांखियानो जादों जों सावरायबाय थानाय अबस्थायावनो जों मोनसे कमिटि दाना लाबाय। ट्राइबेल बेल्ट एरियाखौहाय जोङो प्रटेक्शन खालामगोन आरो जोंनि नैबे एरियायाव जानाय जेनाखि आदानि कम्पानि फैनो नागिरदों बे कम्पानिखौ जों माब्लाबाबो जाहोथारा, जाहोनाय नङा होननानै जों गोरायै बेखौनो बुंदों। दा बिथांमोनहा जोंनि खोथाखौ जुदि गनायाबा, जोंनि सलुसनखौ बुजियाबा, जों मोनसे थांखि लादों। जोंनि हाखौ जुदि बिथांमोनहा लाथारनो सानोबा जोंखौ गावथारफैथों, जोंनि रायजो राजाखौ गावथारथों, गावथारनानै बे हाखौ लाफैथों होननानै जों मोनसे थिरांथा लादों। बे गावथारफैथों, जोंखौनो गावथारदों। जों दिनैहाय ट्राइबेल प्रटेक्शन कमिटि दाबाय। बेनिफ्राय दिनैनिफ्राय बुजिनानै जुदि जोंनि खामानिखौ मोजां मावाबा, सलुसन खालामना होआबा जों आवगायलांबाय थागोन। आवगायलांनायनिफ्राय जों फासयनायाव गैया। माबायदि बिथिङाव सलुसन खालामजानो लुबैदों सरकारनिफ्राय? सलुसनाथ' जोंना जोंनि सलुसना जोंनाव सलुसन जागोन। जोंनि गथ' गथाय रायजो जानाय इयुननि बे थांखिया मालाबाबो जानाय नङा। बिथाङा बुंदों हा बिगासे होगोन। हा बिगासेजों जोंनि बर' मानसिया, जोंनि हाग्रा ओनसोलाव थाग्रा मानसिया मालाबाबो रायजो जानो हाया। जेरैबाबो जों मोसौ मोसा फिनानै जानाय मानसि, मोसौ मोसा जोङो हाग्रा बंग्रायाव थायो। बन लायनो थाखाय जोंहा दरखार। जों राजा आमोलनिफ्राय, जमिदार आमोलनिफ्राय जों रायजो जानाय मानसि। जोङो बे रायजो, बे गामियावनो जों रायजो जानाय, जों बेखौ मालाबाबो हगारनो हाया आरो हगारथारनाय नङा जोङो। नैबे बासबारि एलेकानि गेजेरावहाय हाग्लिजारा पार्ट 2, पार्ट 1 नि गेजेरावहाय मोनसे आदानि कम्पानि फैनो नागिरदों। दा बेखौहाय जों आगोलनिफ्रायनो होबथागासिनो दं। दिनै जोङो दाखालिसो 9 थारिखआव जोङो बिथांजों मोगा-मोगि जादों। बे मोगा-मोगिनि गेजेराव जों बुंदों जों कम्पानि फैनायखौ जोङो एंगाराखै, किन्तु जोंनाव जे जानो नागिरदों बे जानो नागिरनाया जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बहुद खतिकारक। बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा जाहोआ, जानाय नङा होननानै बादा होदों। जुदियो जायोब्ला आलदा साइडजों लांथों बिथांमोनहा, बे आलदा साइडआव जानायनि थाखाय जोंहा जेबो आपत्ति गैया। जों बेखौनो जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ खुद्रिखांनानै बुंबावदों नोंसोर मारै रायलायखो, मा माखो, दिनैहाय जाथारोब्ला जों बेसेबां खति जागोन, नोंथांमोना एसे जर खालामनानैबाबो रायलायथों होननानै जोंखौ थिसनदों। दा जोंबो बुंदों, बिखा फोरदाननानै जों बुंदों, CMजों जोङो मोगा-मोगियाव स्पष्ट खोथाखौ बुंदों, नांगौबा जोंखौ गावथारहैजोबथों, अब्लाबो जोङो जोंनि बे एरियानि हाखौ जों हगारनो हाया होननानै जों बुंबोदों। आरो दिनैहाय बिथांमोना बुंहरदोंमोन जोंखौ सप्ताह खनसेनि गेजेराव मोजां रायजो राजाजों बिजिरनानै जों लेंहरफिनगोन, जों सावरायफैफिननांगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। दा बे खोथाखौ आं दिनैहाय स्पष्ट बुंबाय, जोंनि रायजो राजाफ्रा मालाबाबो जोंनि नैबे आदानि कम्पानि जागोनखौ मालाबाबो जाहोनाय नङा, जाहोथारनाय नङा। बेखौ रायजोफ्राबो बुंबाय, जोंनिफ्रायबो जों बेखौनो प्रसार खालामबाय। आरो जों दिनैहाय मोनसे कमिटि गोख्रों बानायबाय। बे कमिटियावबो आंनो प्रेसिडेन्ट, भाइस प्रेसिडेन्ट बिनुता ब्रह्मखौ होदों। दं सेक्रेटारि अफ मदन प्रसाद हाज'वारिखौ होदों आरो सासे जों एसिस्टेन्टआव लादों, ओमफ्राय ट्रेजारार लादों, ओमफ्राय बाखि जत' दङ जोङो गावबुरा सन्थानिफ्राय प्रत्येक गामिनि साफा साफा मेम्बाराव थिसनना लाबाय। दा बेजोंनो जों मावगोन होननानै गोख्रों थांखि लानानै जों दिनैनि फकास खालामनाया बेखिनियानो।